लोगोफोर मादैया नै ना गुरनो रेडि जालायबाय ना गुरहैनोसैलाय बेरेफुंजानि नायलांबाय थादोलाय मोना मोना मादैनि ना गुरनायखौ हाखरा रानजोबाखै लोगोफोर नै गुरलायबाय आंहा दिनैबो नाखौ माबाखौ boriya burzaka ini rilaबो नै बुरजा गाखोबाय हाग्लासो जागोन हाब्रुआव थादों नै बुरजा बुरजा गाखोबाय खेबसेनो साम' सामा सोनानै दाहाय बासिनोसैलै खाथियाव फै खाथियाव गाज्रि जा बुरजा गाखोखाबाय बालाबाथिया गोरि थ'थाबो थ'था थेख्ला बे जायगा दाबसेयावनो हाब्रुआव हनानै हाब्रुआव हनानै मोनबाय सोर बानांगौ दे बिदिखौ गुरनो एथ' बुरजा ना थाफैदों बेहाय मेरला दं हाग्रा गलांबायसो मासेल' थेख्लायानो मेरला ना बालाबाथिया बेखौ सारबाबो मोना दे जेखाइजों हखाङाबा सारबाबो मोना बेखौ दादा नोंनियाव ओरैथो खोमसि खोमलावसो नुदोंदां नाखौनो खेबनो रोङाहाय आंना बोराया नायनो रोङा हमनांगौ मबाइलखौ आरो बोराय बुरै नांलाय बुलायोसो आयौ हनै ना थुरि मानसि बुरजा हाबफैबायलै नायालाय नाखिना गुरबाबो जोबनो रोङा बालाबाथिया मेरला थाफैथारबावदों हाब्रुआव दै लोमजालायनाय फैखाबाय जायगा थाइसेयाव खाबासो लोगो मिनिनांसिगोन दोननां गुरदोंसिगोन आंखौ मानसिफ्रा फाग्लासो आंलाय जायगा थाइसेयाव
बालाबाथिया थेख्रे फिसिनानै दोनजोबनांगौलै आंथ' मोनजाया नालाय लोगोफोर बे नाखौथ' गुरालासिनो दोननोबो हाया गुरनानै दोनसै हाग्रायानो ना जायोहाय लोगोफोर मादैजों बरिया मोजां गाखोखायो गुरबानो गाखोयो थथा थथि गरंसो थादों एसे हाब्रु मोनबानो फैयो गिदिर गिदिरसो फैसिनबावो एसे गिदिर देरबावनांगौमोन सासे जेखाइना एसे गुरबानो मोनो सोर गुरा जानांगौ जाखो थथाया बबेनि थाफैबाय थाखोथाय जाबायलै केमेरायाव खेबनोखौ मिथिखायो बालाबाथियासो फैजोब्बाय मोजां ना थांनो बालायनायसो गुरनायानो नै नाखौ लखमसै गोरलै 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 बालाबाथिया आंनि फेभारिट सुनसै खिरखायाव बख'नानै बाहाय सुजाया नालाय मेल्ला लोगोफोर नायलाय जा बुरजा हाखर गरसेयावनो फाग्लासो जागोन नायलाय जि बुरजा बालाबाथिया ब्ले ब्ले गोरलै गोरलै गोरि गोरलै गोरलै थैखागोनलाय फिथिख्रि एसे एनै बेखौ सेस दोनजोबनांसिगोनसो मादैया मोनजाया गुरबाबो जाला